मासबाद पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय मासबाद पुलिसनि गुबुन अपारेशनाव 85 किल'ग्राम बां मटरसाइकेल आरो 3 बां सिखाव फालांगिरिफोरखौ हमनाय जादों। नंगौ, उदालगुरि जिल्लायाव मासबाद पुलिसनि गुबुन अपारेशनाव 39 किल'ग्राम बांजों लोगोसे गंनै मटरसाइकेल आरो सासे बां सिखाव फालांगिरिखौ थांनाय मोनायाव हमनो हादों। आरो मैया सानजौफुनि 12 रिंगायाव गुबुन मोनसे अपारेशनाव मासबादनि बाहिपुखुरि साहा बागाननि लाइन नं 12 नि साखाथियाव अरां रुफा रडनिफ्राय 45 किल'ग्राम बां आरो 2 बां सिखाव फालांगिरिफोरजों लोगोसे गंसे बेसेन गोसा गारिखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय मोनायाव जरखा सुलुंनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै राउतार पुलिस सार्कल इन्सपेक्टर उत्पल शर्मा, पुलिस मावख'गिरि संजय कुमार दुबे आरो लालपानी पुलिस थानानि आईसी प्रणब बरुवा, एसआई कुशल चन्द्र नाथजों लोगोसे मोनसे गिदिर पुलिस हानजाया आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनि जियागुरि ओनसोलाव नायग्रोमदोंमोन। आरो बे नायग्रोमनायाव जियागुरि गामिनि 39 किल'ग्राम बां AS13B0779 आरो AS01FE2650 नम्बरनि गंनै बाइक आरो जियागुरि गामिनि बिबिसा बसुमतारीखौ हमनो हायो। आरो पुलिसनि मैया सानजौफुनि 12 रिंगायाव नैथि अपारेशन खालामनायाव मासबादनि बाहिपुखुरि साहा बागाननि लाइन 12 नि साखाथियाव अरां रुफा रडनि 45 किल'ग्राम बांजों लोगोसे AS01FX8458 नम्बरनि गंसे गारि आरो बरपेटा जिल्लानि हावलिनि राजेश कुमार देउरिखौ हमनानै मासबाद पुलिस थानायाव लाबोनाय जायो। मासबाद पुलिसआ नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं होनना फोरमायो। आरो जब्द खालामजानाय गान्जानि रायजो गेजेरारि हाथाइनि बेसेना 42.5 लाख रांसो जागोन होनना साननाय जादों होनना फोरमायो। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।